दावगाफु क्लाबनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननिसिम आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। दा जोङो बैसागु साइनासालि बेखेवनाय हाबाफारि जों बेखौ लानो नागिरदों। लांदां बैसागुनि साइनासालि बेखेवनाय। दा आङो साइनासालिखौ दसे समनि उनाव बेखेवनो खावलायनाय जागोन आरो आं बिनि सिगां फंनैसो खावलायनो लुबैदों। जोंहा साइनासालि फिथा हास'खांनाय लोगो लोगो जोङो जयैनो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै साइनासालि बेखेवनायनि हाबाफारिजों लोगोसे सिङाव हाबनानै जोङो दोंसे मेथाइजों साइनासालि बरायनो थाखाय आवगायनो नागिरदों। दा बे समनि गेजेरावनो आङो बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय बा एबा खावलायनाय थाखाबाय। फिथा हास'नाय लोगो लोगो जाहाथे आलासिजों बा गामिनि दैदेनगिरिफोरजों पेन्डेल सिङाव बा साइनासालियाव हाबो बेखौनो खावलायनाय जाबाय। दा आङो जोंनिनो गामिनिनो गोदानै बिबान मोननाय आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनखौ आङो लोगोआव थाफानो खावलायबाय। दा आङो गामिनिनो गावबुरा बिथांखौ फिथाखौ हास'नो थाखाय आङो अपेनिं खालामनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम साइनासालिखौ बेखेवना होनायनि थाखाय।
मानसिफ्रा गोबां खम जादों बोसोराव जेनेबा खम जादों खम जादों Sampai lang hanggang pinahain na. Karaway. Action dah. गेजेराव मोनसे खावलायनाय Action dah होदो. गिदिरखौ उन्दैया बिथांनो बान्था हिसाबै मोनसे जग बान्था होनाय जादों। बान्थाखौ हरगोन जोंनिनो गामिनिनो रां खुबिर श्री उथला वारि। जोंहा बान्था हिसाबै दंबावो हांसो हमनाय रानी मुसाहारि। बान्थाखौ हरगोन जोंहा सथ फाथरगाव उनि सार मिरि मुसाहारि बिथांखौ आं बान्थाखौ हरनो थाखाय बिथांनो हांसो खेलानि थाखाय हांसो हमनायनि थाखाय हांसोखौ हरनाय जागोन आरो दा आङो मिरि सारखौ बान्थाखौ हरनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। आखाइ खबनानै हो आरो जानायाव रावबो थांफादेरनो मोना हारसिंसो रावबो थांफानो मोना। गोदानायाव दहाय आंखौल' लेंदोंमोन आंबो थांबा उसुबिदासो जागोन नामा। दा जोंहा खेलानि बान्था राननाय हाबाफारिया बेखिनि समाव जोबनानै थांबाय।